खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 21 जुलाइ 2023 बाराय जाबाय शुक्रबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। तामिलनाडुआव सासे 40 बोसोर बैसोनि लोमजानाय सुबुंखौ गावसा न'निफ्राय 15 किल'मिटार गोजानाव हस्पिटालाव लामाया मोजां नङिनि थाखाय लामाया हाखर आरो हाजो बायदिनि थाखाय फाफ्लियाव बाननानै हस्पिटालसिम सहैनाय लोगो लोगोनो बे लोमजानाय सुबुङा हार्ट जानानै अबथिरायै जिउ गोमादों। गामिनि मानसिफोरा लोमजानाय सुबुंखौ 3 घन्टासिम फाफ्लियाव बाननानै हस्पिटालसिम लांनाय जादोंमोन, नाथाय हस्पिटालनिफ्राय सहैनाय लोगो लोगोनो बे सुबुङा अबथिरायै जिउ गोमाबाय। अदेबानि रैखा खालामनो हास्लाबासै। थैनाय सुबुंनि मुङा जाबाय पालानिस्वामी। नखरसेनि 4 सुबुंखौ बुथारनानै सावनानै गालांदों। राजस्थान रायजोनि जधपुर सिटिनिफ्राय 50 किल'मिटार गोजानाव थानाय सुराय गामियाव नखरसेनि 4 सुबुंखौ सोरबा सिनायमोनि दुथां सुबुंफोरा बुथारनानै अरजों सावनानै गालांदों। बुथारजानायफोरनि मुङा जाबाय पुनाराम 55 बोसोर बैसोनि बिथांनि बिसि बानुवारी 50 बोसोर बैसोनि बिसोरनि बिहामजो दापु आरो दापुनि 6 दाननि फिसाजो गथ'। रिपर्टनि बायदिब्ला बिसान नखरा आबाद मावनानै जाग्रामोन आरो बे जाथायखौ बिसान नखरनि सुथुरा खालामदों होननानै पुलिसआ सन्देह खालामनानै जाथायनि सायाव नायबिजिरगासिनो दङ। करिमगन्ज जिल्लानि सिङाव थानाय नीलाम बाजाराव पुलिसआ गोख्रों सिग्रोमनानै 33 किल'ग्रामनि गान्जाजों लोगोसे जाथायाव लोब्बा थानाय गासै 6 दायनिगिरिफोरखौ एरेस्ट खालामदों। हमजानायफोरनि मुङा जाबाय अक्षय यादव 21 बोसोर बैसोनि, रणविजय कुमार 30 बोसोर बैसोनि, हीरा रय 35 बोसोर बैसोनि, प्रमोद कुमार 22 बोसोर बैसोनि, रन्जित कुमार 30 बोसोर बैसोनि आरो प्रदीप रय 32 बोसोर बैसोनि। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय कलाक्षेत्रनि मिथिं जाग्रा जायगायाव जालांनाय इलेक्शन कमिशन अफ इन्डियानि डिलिमिटेशनखौ लानानै जालांनाय मेलाव एसकेबि एबा सानसुमा खुंगुर बैसुमुतियारि बिथाङा एबसु आफादखौ सोंखारनायनि सायाव एबसु आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा फिनजाथाय होदों। सानसुमा खुंगुर बैसुमुतियारिया जों जेब्ला बाहेरायाव ओंखारबोयो गोबां समाव बे समाव आयगनि सिगाङाव अनुप चन्द्र पान्डेनि सिगाङाव बिथाङा जेला स्टेटमेन्टखौ होयो। बे समाव कमप्लेन होदों जाहैबाय जे दुलाराय बर' फरायसा आफादा 10टा सिट रिजार्भेसन बिनायखौ आं अपोज खालामो। बे बाथ्राखौ बुंनायाव लोगो लोगो अनुप चन्द्र पान्डे इलेक्शन कमिशनार बिथाङा थोंजोङै बिथांखौ काउन्टार होनानै रिएक्सन होदों होननानै जोंनो खिन्थाफैदों जे मालायनि प्रप'जेलखौ लानानै नोंथाङा बेयाव उकालति खालामनाङा। नोंथाङा नोंथांनि दाबिखौ बुं, नोंथाङा नोंथांनि जिखिनि प्रप'जेल बा जिखिनि नोंथांमोननि एजेन्डा बा इस्यु दङ बेखौ बुं, ग्रिभेन्सेस दङ बुं। बे बाथ्राखौ बिथांजों काउन्टार होजादों। बायजोआव फैनानै बिथाङा बुंबाय जे एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ माने हलनि सिङाव थांनानै मोनजिल' एसटि समस्ति दाबि होदों होननानै बिथाङा ब्लेम खालामदों। आं स्पष्टयै बिथांखौ फोरमायनो नागिरो जे दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय 9 जुलाइआव बर्मानि कलेज अडिट'रियामाव जालांनाय मोन 13 आफादनि जेराव बर'नि माहारियारि आफाद आरो मोननै पलिटिकेल पार्टी रिजनेल पार्टी UPPL आरो BPF दिनै रुलिं आरो अपोजिशनाव दङ। बर' हारिनि सार्थआव राजनैतिक भबिष्यतनि थामोनथा आरो रैखाथि जोंनि पलिटिकेल राइट्स एन्ड एसपिरेशननि थाखाय बिथांमोना बे मिटिङाव फैदों आरो बिथांमोना गावसोरनि बाथ्राखौ लाखिदों। बयनिफ्रायबो जोङो खोनासंदों आरो बेबायदिनो जोंनि एजेन्डाया तयार जादों जे उदालगुरिखौ लकसभा बिनांगौ, 15टानि गेजेराव 10टाखौ एसटि रिजार्भ दाबिनांगौ। बे बाथ्राखौ जोङो बयनिबो सार्कुलेसन खालामदों, बर' हारियानो मिथिदों। बयनिबो जोङो प्रेस मिटआव प्रेस कनफारेन्सआव जों स्पष्टयै बुंदों। 11 तारिख जुलाइआव जों इलेक्शन कमिशन अफ इन्डियानिनो चिफ इलेक्टरेल अफिसार आसामनि गेजेरजों जों मेमरेन्डाम हरदों। बेबायदियै जोंनिया 125 पेजनि सिरियाल नाम्बार 7आव लिस्ट जादों आरो मैया जोंनि बाथ्राखौ जों लाखिदों। आसरित धरननि माने खोब लाजिथाव आरो दुखुनांथावै बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि इमेज, जोंनि आफादनि जिखिनि आइडेन्टिटि, बर' हारिनि आइडेन्टिटिखौ बिथाङा मैया भारतनि इलेक्शन कमिशन अफ इन्डियानि सिगाङाव जि मोनसे प्लेस खालामबाय, बे खोब लाजिनांथाव दुखुनांथाव। बर' हारिनि थाखायनो बेयो लाजिथाव। बाथ्राया जाहैबाय जे आर्टिकल 332(6) क्ल'जआव
लिरनाय दङ रिजार्भेशन फर माने शिड्यूल ट्राइब आरो बे बाथ्राखौ लानानै शिड्यूल ट्राइब एन्ड शिड्यूल कास्ट माने स्पष्टयै लिरनानै होदों बेयाव बुंदों जे अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल 6 शिड्यूल एरियायाव बाहेरनि माने एसटी नङै मानसिया बिसायख'थि गेलेनो हाया आच्छा प्रोभाइडेड बे बाथ्राखौबो बुंदों आरो बे आर्टिकल 332 क्ल'ज 6 आव बेजों बिटिआर सुक्तिनि 4.7 आ रिलेटेड 4.7 आव बे खोथाखौनो लिरदों जे जिखिनि रिप्रेजेन्टेसन दंमोन 2003 सननि 10 फेब्रुवारियाव बिटिसि सुक्ति जि जादोंमोन बे बिटिसि सुक्तियाव माने रिप्रेजेन्टेसना बिटिसि एरियायाव इनटेक्ट थानांगौ होननानै लिरनाय दङ बेयाव समष्टि एसेम्बलि पार्लियामेन्ट दाफामनायनि बाथ्राखौ क्लियारलि बुंदों 2003 निफ्राय दिनैसिम जायाखै दिनै 2023 आव जाफैबाय आरो बेबायदिनो जोङो एसटिनि रिजार्भेशनखौ जोङो दाबिदों बाथ्राया जाहैबाय जे बिथाङा बिटिसिनि जि एकर्ड बेखौ स्पष्टयै फरायाखै नङाबा बिथाङा स्पष्टयै बुजिनानैबो बुजियाखै खारन बै समाव बिथाङानो एमपिमोन बिथाङानो बिटिसि एकर्डनि टाइमाव हर्ता कर्ता सासे दैदेनगिरिमोन सासे एमपिमोन लिडिं पलिटिकेल लिडारमोन किन्तु दिनै बिथाङा मानो उल्था बुंदों बेयाव बुंदों जे रावबो बाहेरनिफ्राय बेयाव गेलेनो हाया किन्तु बिटिसिआ दिनै 2003 सनाव जि दाजादों बे एमेन्डेड 6 शिड्यूल कार्बि आंलं आरो डिमा हासावआ जाबाय भारत संबिधाननि 6 शिड्यूलनि आधारावनो थोंजोङै दादों बिटिसिखौबो भारत संबिधाननि 6 शिड्यूलनि कन्स्टिट्यूशनल प्रोविजननि आधारावनो थोंजोङै दादों किन्तु बेयाव एमेन्डमेन्ट खालामनाय जादों बेखौ सोदांनाय जादों सोदांनाया बेखायनो कार्बि आंलंआ पिउरलि ट्राइबेलफोरनि थाखाय सेफगार्ड एन्ड प्रटेक्शन बिटिसिआव ट्राइबेल आरो नन ट्राइबेलनि सेफगार्ड आरो प्रटेक्शनखौ दोनदों ट्राइबेला जेसेबां राइट्स दङ राइट्स एन्ड प्रिभिलेज दङ बेयाव पलिटिकल राइट्स लेन्ड राइट्स नाथाय सेमाल्टेनियासलि लोगोसेयैनो बेयाव नन ट्राइबेलनि थाखायबो माखासे एरियायाव माखासे प्रोविजनाव लेन्ड राइट आरो पलिटिकल राइटखौ होनानै दोनदों दा 4.7 332 क्ल'ज 6 नि आधाराव बिटिसिआव लिरदों जे रिप्रेजेन्टेसना ओरैबायदि मेनटेन जानांगोन बिटिसि जानाय समाव जेरैबायदि ट्राइबेल आरो नन ट्राइबेलनि जि रिप्रेजेन्टेसन दंमोन जि बेयाव एसेम्बलि आरो पार्लियामेन्टआव जि दङमोन बियो मेनटेन थागोन होननानै बेयाव लिरनाय दङ बे बाथ्राखौ बिथाङा बुजिदोंना बुजियाखै फरायदोंना फरायाखै ना जोंखौ दाय होनो ब्लेम होनो थाखाय माहारियाव गावस्रा गावस्रि लाबोनो माहारियाव डिसइउनिटि लाबोनो माहारियाव माने मोनसे ब्लेम गेमनि थासारि लाबोनो थाखाय बिथाङा बेखौ बुंदों नामा जों बुजियाखै दा बेखायनो स्पष्ट बाथ्राया बे जे बिटिसिआव जि 40टा समष्टि दङ बिनि 30टाया रिजार्भ मोनबा अपेन मोनबा जेनेरेल आरो 40टानि 30टाखौ जुदि जोङो काउन्ट खालायोबा 75% रिजार्भेशन ओंखारो 15टा समष्टिनि 10टा रिजार्भेशन बिनाय पलिटिकल रिजार्भेशननि जोंनि जि माने सिन्ता जोंनि जि दाबियाबो बेनो उत्तराखंड रायजोनि चाम'ली जिल्लानि सिङाव थानाय अलकनन्द दैमा साखाथियाव पावार ट्रेन्सफर्मारआ ब्लास्ट जादों आरो बे ब्लास्ट जानायनि जाहोनाव मोब्लिबजों बोबथाब जानानै गासै 16 सुबुङा अबथिरायै जिउ गोमादों आरो गुबुन 7 सुबुङा गोब्राब जोखोम जादों थैनायफोरनि गेजेराव 3 हमगार्डबो दंमोन बे समाव जोखोम जानायफोरखौ फाहामसालियाव फाहामथायगासिनो दङ नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि